खुलुमबाय रायजोफोर गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायजों लोगोसे दिनै बर' बिजों सान बे बर' बिजों सानखौ लोब्बा लाखिनानै गासै बर' रायजो राजानिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आरो फिनै खनसे बावहरबावबाय। जों मिथिगौ जे बर' थुनलाइया गोबां बोसोर सिगांनिफ्राय जोङो सरकारजों जुजि दिनै जोङो नैबे पर्यायसिम सफैनो हादों आरो जों दिनै बर' बिजों सान हिसाबै जोङो फालिनो गोनांथि जादों एबा फालिनो हाफैनाय सम सफैदों। दा बेखौ लोब्बा लाखिनानै जों दिनै बयनिबो स्कुल कलेज बा गामि आफादफ्राव बेखौ जों बयबो फालिगोन आरो फालिबोबाय थानायखौ नुबोदों। बेनिखायनो आंनि गोसो सिंनिफ्राय बर' बिजों सानखौ आङो गोसो गोरबोजों बरायनाय खुलुमनाय सिबिनाय थाबाय। बेजों लोगोसेनो नैबे गुसुं लाइननिसो मेथाइखौ आं नोंथांमोननो खोनासंहोनो लादों। गिबियावनो आङो बुंगोन गाराङाव गाराङा गुसुंइ गोलावि गुसुं उ गोलाव उ रि ए उइ ओ औ। बेनो जाबाय जोंनि गिबि गारां हांखो जागायजेननाय बर' बिजोंनि। दा आं बेखौ फरायबाय, नोंथांमोना बे लाइननिसो मेथाइखौ दसेब्लाबो खोनासंदो। बेजों लोगोसे नै आंनि फिसाजोआबो नोंथांमोननो गारां हांखोखौ फरायनानै दिन्थिनो नागिरदों दिनै बे बर' बिजों सानाव। दे सना फरायदो दे। गाराङाव गाराङा गुसुंइ गोलावि गुसुं उ गोलाव रि ए उइ ओ औ। खोनाबाय रायजोफोर, बे आंनि फिसाजो, नोंथांमोनाथ' मिथिखागौ। दा बर' बिजों सानखौ सनायाबो बर' बिजों साननि रायजोफोरनिसिम खुलुमनायखौ बावहरदो। खुलुमबाय। गोजोन्थों। बर' बिजों सान बेसे गोदै मिलौहाब, बर' बिजों सान बेसे गोदै मिलौहाब। थुनलाइ अखोरांनि थरसे अलंबार, जोंथि माथि नुसार जानाय बर'नि सोरजिनाय रावारि थुनलाइया बुहुमाव गोसारलांबाय। थुनलाइ अखोरांनि थरसे अलंबार, जोंथि माथि नुसार जानाय बर'नि सोरजिनाय रावारि थुनलाइया बुहुमाव गोसारलांबाय। बर' बिजों सान बेसे गोदै मिलौहाब, बर' बिजों सान बेसे गोदै मिलौहाब। सिबिनो दाबाव जोङो गोजों मेगनखौ खाना दाख्ला, सिबिनो दाबाव जोङो गोजों मेगनखौ खाना दाख्ला। बर' बिजों सान बेसे गोदै मिलौहाब, बर' बिजों सान बेसे गोदै